खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आथिखालाव गोबां लाइमोनफोरानो गाज्रि लामाजों आगान सुरबाय गोरलैयै रां आरजिनो थाखाय आइजोफोरा समाज बेरेखा आरो आयेन बेरेखा खामानि मावनायाव बारसोमदोंसै रायजोनि दाब दाब जायगाफोर फिसानिफ्राय लानानै गेदेर नोगोरसिम जासै आयेन बेरेखा बा समाज बेरेखा खामानिया बिटिआरआव थांनाय माखासे सान सिगांसो फारियै हमग्लुंनायनि उनाव गुवाहाटीआवबो दा हमदों गासै सा 8खौ हमनो हादों मोनसे सुलुंनि सायाव बिथा खालामनानै डिसिपि मृणाल डेकानि दैदेननायाव गुवाहाटीनि गणेशगुरिनिफ्राय सा 8खौ हमनो हादों हमजानाय सा 8नि मादाव 7 हिनजावफोर 7 हौवाफोर आरो 7आ थामथि आथोननि सुबुं आयेन बेरेखा खामानि मावनायजों लोब्बा थानायनि दायाव हमजानाय 7 हिनजावफोर आरो 7 थामथि आथोननि सुबुंफोरखौ पानबाजार वमेन पुलिस थानायाव लानानै थांनाय जादों ओजोंहाय हमजानाय 7 हौवाफोरखौ सोंनाय फिनाय लानो थाखाय दिसपुर पुलिस थानायाव लांनाय जादों प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारीनि बियाबाव बिजेपिनिफ्राय बिजाथि होगोन ना होआ बेखौ दासिमबो थांखि लानाय जाथ'वाखै बे खोथाया गोदान नाथाय बेनो सैथो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारीनि बियाबाव बिजेपिआ बिजाथि होआ होननानै हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै बिजेपिनि मन्थ्रि एमएलए एमपिफोरा बुंबोदोंमोन नाथाय दा हरखाबै सोलायबाय बिजेपिनि रावा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारीनि बियाबाव बिजेपिआ बिजाथि फसंगोन ना फसङा बेखौ दासिमबो थांखि लानाय जायाखै होननानै बुंथिबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मख'नो गोनांदि बिटिआर बिसायख'थिखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रिया बिटिआरनि मोनबा जिल्लायाव दोलोनि मावथिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि खुंगासिनो दङ मैयानि सानाव क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिटिसि बियाबनि बिजेपिनि मावथिफोरजों लोगो हमलायदों जेराव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै एमपि दिलीप शइकिया बिजेपिनि एमसिएलए एमएलए दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादों नरेंद्र मदि जिन्दाबाद जेपि नड्डा जिन्दाबाद अमित शाह जिन्दाबाद दिलीप शइकिया जिन्दाबाद हेमन्त बिश्व शर्मा जिन्दाबाद बे स्ल'गानजों गोमसारहोदों क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव 9 जुलाइआव चिराङाव दावबायगोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा आरो 21 जुलाइनिफ्राय मोनफ्रोमबो एमसिएलए बियाबाव हाबगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बिटिसि बिसायख'थिखौ बिटिसिआव जौगानाय लाबोनो थाखाय आरो दिसपुराव थामथि खेबनि थाखाय बिजेपिनि सोरखार लाबोनो थाखाय गेलेगोन आरो जों देरहानो थाखायसो बिसायख'थिखौ गेलेगोन जेननो थाखाय बिसायख'थि गेलेया होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि आं चिफ जानाया 4 बोसोर 4 दान जाबाय बिटिसिआव दा गुलि बारुदनि सोदोब खोनाला खालि गोजोनल' दंसै आरो आं बिटिआरआव बे 4 बोसोराव खेब 200नि बांसिन फैबाय होननानै फोरमायथियो बिटिसि बिसायख'थिखौ सेप्तेम्बर दानाव दुर्गा फुजानि सिगांनो फोजोबगोन बेनि उनावनो बिजेपिनि मावथिफोरा विधान सभा बिसायख'थिनि थाखाय खामानि मावनो नांगोन होननानैबो बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जायनाखि 21 अक्ट'निफ्राय बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव हाबगोन बेनि उनावसो प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारीनि बियाबाव बिजेपिनिफ्राय बिजाथि होनांगौना होनाङा बेखौ थांखि लानाय जागोन होननानैबो रोखा खालामो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिजेपि राजखान्थि दोलोआ दोलोनि मिथिङाव दानिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं रायखांसै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां जाफुंहोनो थाखाय बिजेपि दोलोखौ मदद होनो खावलायनायखौबो नुनो मोनसै नाथाय बेयो बेसेबां गनायथाव क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव बिजेपिआ खुंनाय दोलोनि जथुम्मायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दैखांदों बेखौ लानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय सोंखारिदों सीएम मन्थ्रि इएम फैनानै मिटिं खुंदों बेसिम थिक नाथाय राजखान्थि दोलोनि जौसाङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ माबोरै दैखांनो मोनखो बेखौ लानानै सोंथि खालामो बिथाङा जेरावनाखि ओनसोलारि राजखान्थि दोलो UPPL आरो BPFआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै जौसाङाव माब्लाबाबो भट बिफेराखै नाथाय बिजेपिखौ नुदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै बिजेपिआ भट बिनो नाजादों नामा होननानैबो सोंथि खालामो आरो बेबायदि खालामनायजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होयै खालामनाय जादों लोगोसे गासै बर' रायजो राजाखौ मान होयै खालामनाय जादों जेरावनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ हारिनि बिफा होननानै बुंनाय जायो आरो बिथांनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै गासै आसामावनो फालिनाय जायो नाथाय बिथांनि मुसुखाखौ राजखान्थि दोला जौसाङाव दैखांनाया सोंखारि जाथाव होननानै बुंथियो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय आरो उननि समाव जाहाथे रावबो राजखान्थि दोलोआनो बेबायदि खालामा बेनि थाखायबो खावलायो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय
BTechनि हाग्रा बिफाननि सिङाव थांनाय 8 डिसेम्बर 2024 आरो 15 डिसेम्बर 2024 आव फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय जायफोर आनजाद होनानै उथ्रिसार जानो हादोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनाय। जायफोर बिजाथिफोरा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड आनजादाव उथ्रिसार जानो हादोंमोन बिथांमोननि फिजिकेल टेस्टआ जासिगोन आरो बेनि थाखाय एडमिट कार्ड बा डाउनलड खालामनाया दिनै जोबथा सान। www.centralselectionboard.com निफ्राय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। फिजिकेल टेस्टआ कक्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरिनि आइजोफोरनि फिजिकेल टेस्टआ कक्राझारनि 7 APBN प्लेग्राउन्ड सरायखलायाव जागोन। 9 जुलाइआव फुंनि 12 रिंगायाव जागोन। थिग बेबायदिनो फिजिकेल टेस्टनि थावनिया गासैनाबो एखेयानो जागोन। उदालगुरिनि हौवाफोरनिया 9 जुलाइआव जागोन फिजिकेल टेस्टआ फुंनि 12 रिंगायाव जागोन। चिरां आरो बाक्सानि हौवाफोरनिया 10 जुलाइआव जागोन फुंनि 12 रिंगायाव जागोन आरो कक्राझार आरो तामुलपुरनि हौवाफोरनि फिजिकेल टेस्टआ 11 जुलाइआव फुंनि 12 रिंगायाव जागोन। थावनिया गासैनियाबो एखे जागोन। कक्राझारनि 7 APBN प्लेग्राउन्ड सरायखला बेयाव फिजिकेल टेस्टआ जागोन। मख'नो गोनांदि जायफोर फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड मोननैयावबो उथ्रिसार जानो हादों बिथांमोनहा मोननैनि अरिजिनेल कल लेटार बा एडमिट कार्डखौ लाबोनो नांगोन। गसाइगावआव जिल्ला UPPL दोलोनि 4 ब्लकखौ लानानै गोजोन खौसेथिखौ लानानै हानजा सुरदों। बिसायख'थिखौ लानानै UPPL राजखान्थि दोलोआबो जेरै हागौ एरै थागथियारि जानायखौ नुनो मोननाय जादों। गोजोन खौसेथिनि मोन्थोरखौ लानानै आरो जौगानायखौ लानानै सिगां फारसे आवगायदों UPPL राजखान्थि दोलोआबो। मैयानि सानावबो गसाइगावआव जिल्ला UPPL दोलोनि 4 ब्लकखौ लानानै गोजोन खौसेथिखौ लानानै हानजा सुरदों। जेराव प्रमद बर'निफ्राय लानानै UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो गोबां दैदेनगिरिफोरखौनो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे 4.5 बोसोराव थाइसेबो रां दाहार जायाखै होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। जायनाखि बिश्वजित दैमारिया BTCआव फैनाय राङा बोसोरफ्रोमबो 200 निफ्राय 300 कोटि राङा खरसा खालामनो हायैनि थाखाय आरो सिस्टेम गैयैनि थाखाय खामानिफोरखौ मावनो हायैनि जाहोनाव गिदिंलांफिनदों होननानै बुंथिदोंमोन। बेनि सायावबो प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि गेदेर माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा आनरियेलिस्टिक खोथा बुङो, नाथाय गोरोन्थि आरो नंखायखौ लानानै राजखान्थि खालामोबा गोलाव समनि थाखाय थाया होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। धुब्रि आरो गवालपारायाव गाबोननिफ्राय जागोन गेदेर होस्रांनाय अदेबानि इभिक्सन। आसाम सरकारा रायजोनि दाब जायगायाव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होस्रांगासिनो दङ। थिग बेबायदिनो धुब्रि आरो गवालपारायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौबो गाबोननिफ्राय होस्रांगोन आसाम सरकारा। हाग्रा ओनसोलाव थानाय 1038 बिघा हायाव आयेन बेरेखायै आवग्रिनानै थानाय 1080 नखरखौ होस्रांनो राजि प्रशासना। प्रशासननिफ्राय लांदां खालामनोबा बेनिफ्राय गोजानाव थांनो थाखाय बिथोन फैनायनि उनावनो 40% नखरफोरा गाव गावनि न' बांखौ बोफायनानै लानानै थांखाबाय, नाथाय माखासेया दासिमबो थाङाखै। 1000 बेटेलियनफोरखौ बेयाव दोनहैखानाय जादों। मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहाखौ गैया खालामनो थाखायनो हाग्रा ओनसोलाव आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाग थियारि प्रशासन आरो हाग्रा बिफाना। बेनि अनगायैबो सापर राजाचक्रनि सिङाव थानाय माखासे गामिफोरावबो गाबोननिफ्राय इभिक्सन बा होस्रांनाय जागोन। आदानि ग्रुपनो आसाम सरकारा 3500 बिघा हा एंगारगोन। बेनिखायनो बे ओनसोलाव थानाय 10,000 नखरफोरखौ होस्रांगोन, जेराव 2 फरायसालिबो दंमोन। माखासे सुबुंफोरा गाव गावनि न' बांखौ बोफायनानै गारियाव दैखांनानै लानानै थांनायखौबो नुनो मोननाय जादों आरो गोबाव समनिफ्रायनो बा गोलाव बोसोरनिफ्रायनो संसार जाबोनाय सुबुंफोरा गाव गावनि न' बांखौ बोफायनानै गुबुन जायगायाव थांनांगोनखौ लानानै जिंगा सिदों आरो मेगनाव मोदै हुगारदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।